लासै लासै जिखाबाय Ini kuat besar. Oh, nih. Triangle ada na ya? आखाइखौ बारा दांलाबायना ओंखामजों एसे थाबाय थानो मोजां जादों Ready. Jolo chips जानो थाखाय जोंहाने Jolo chips challenge खालामनो थाखाय मा दं नै जोंनियाव juice ice cream. Hello guys. Hello guys. जोङो बिब' फंबाय मोनसे challenge लाना फैदों. बे challenge नि नामानो जाहैबाय Jolo chips. नालाय So guys, जोंनि चेलेन्जआ Jolo chips नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखाबाय जानांगौ Jolo chips खौ बयबो जाना नायबायबो जानांगौ बयनिबो चेलेन्ज भिडिअखौ नायबायबो जानांगौ माबायदि आलु बियो जोंबो आंबो ट्राइ खालामनायनोसै दिनै लाइफआव फार्स्ट टाइम बेबो बिब' फंबाय सोर जानो हायो नायनोसै ओमफ्राय बेखौ जोङो 5 मिनिट्स दोनगोन आरो माने मा होनो जेबो जायालासिनो थानो नाजागोन आरो सोर हायो सोर देरहायो बेनो माबा मोनसे मोनगोन आरो उननि भिडिअ नुगोन बेखौ ओमफ्राय दा जोङो नायनोसै टाइमार होगोन आरो जोङो नोंथांमोननोबो खोन्थागोन टाइमारखौ स' गाइस नोंथांमोनाथ' बयबो मिन्थियो बेखौ वर्ल्डनि बयनिख्रुइ गोसासिन चिप्स होननानै खेवना नायनोसै माबायदि बेनि प्राइसआ मिन्थिगौ मोनसेयावनो 250 बाव 250 रुपिस बाव मोनसे चिप्सआवनो बेबो ओमफ्राय जोङो Jolo chips जाबाथ' ओरैबायदि आलौगोन नालाय बेनिखायनो जोङो नै आमुल कुल लाबाय ओमफ्रायो मायो चकलेट शेक आमुल ओमफ्रायो नै माजा ओमफ्रायो आइसक्रिम फेमिलि पेकसो लाबाय आरो आइसक्रिमखौ डेरी मिल्क इसिमल' लाबाय दा जोङो स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय जों दा स्टार्ट खालामनोसै टाइमारखौबो नै बिसिग्रोना लानोसै आरो ओमफ्राय टाइमारखौ होगोन आरो र' दे बिसिदो लासै लासै जिखाबाय गोराथार नायो बेलाय नै इनै इदि दङ आखाइया दांलाबायनाङा हाबखादों गन्थङाव फट' जोंनाव हाबफैदोंथ' बा गन्थङाव हाबदों गाइस बेनो कुat besar बार बारनायखौसो नङाबाय नङा ओइ बारखौ होथेदोलै फेन होना लादोंमोन जों कबिनाव नायबाय औ नै ट्रायंगल आरो ना इयो आखाइखौ बारा दांलाबायना बेराव बोरो नोंना खावसे गैला दंबावो बरनलाय बरनजोबलाय बारा आखाइ गेजेराव दांना बिदिनो दांनांगौ जाबाय ए इना ब्लेक कालारनि नै इ मोनसेया ब्लेक ओमफ्राय इबो ब्लेकआनो आरो बिनि मस्लाया जोदोबजोब्बाय नै आयौ जि मोनामखादों र' टाइमारखौ स्टार्ट खालाम स्टार्ट खालामबाय 5 मिनिटसिम थानांगोन आरो दै बेखौ ओरै दोननांगौमोन ना जायोब्रा बै माबाखौ माजा बथलखौ दोनलाय जाबाय दे 1 2 3 स्टार्ट जाजोबनो हायोबा खेबसेनो मगा मगि जाबा जायो दे इयो जाजोब इखिनिखौ जाजोब जल्दि ओंखामजों एसे थाबाय थानो मोजां जादों
해. 대판 갖고. 뭐가 움직이지 않은 거래. 거기 싫어. 그러면 뭐 그런 거 나도. 이게 그러지. 자, 카드 안 뱉고 쓰는데. Đi lắm hả? Đâu. 어제 Thấy đi tìm ra. À, cái đang tên nào? Gì vậy? mình thấy nó Dạ nào đâu, dạ nào. Iya sana kasing tarak yang ni Pak. Ini kan thol sanu sudah nak. Isin dong. Ini nih sini. Ini sini. 애 video cái xe à Ah, belum sebay. Cái là gì? last 하나 네 last 애라는 심동아 아니 집에 나 보자 봐 집에 Đi lắm nè. 집에 Với lại. Ê xin dong. 이거만 크는 거 왜 보통 Belum sebay. Belum 아 sebay. 무슨이나 Beri mendeng. Kenal 아 누구사 Tanah tanya kan. 다들 Guys, sang sana là sao lên đây? Yêu sana vậy. Ơi, vui nào rồi vậy? Dạ, cái quang ở trend sau lần này shopping làm này nữa xem. Vui nào rồi nào lấy, vùng này một thế. Last week shopping mà này đó. Last week sẽ ra bây giờ mà nè. Ini baru chạy. Mami đi bên đâu? Vui nào rồi này. 맞아 보통 Iku gimana leh? Guys ini leh. Guys mau jalan juga. 나 능력 자신이나 봐 지금 안 되고 그래. No. 카드. 있습니다. Wala sing lumulong. Kal thau halu juga guys. 나 살로 Aduh kal lasoi salu. Salah ya? Oi mama singo. Ayo lasoi sebelah dalu kasih na. Hả? Lasoi se de kalamam. Habai jiki bai winner. ba gần đang rồi Trend cho lần này để gì? 나 살로 Cái sợi này lên hả? Ayo masih bisa guys, ayo. Ayo 보자. 아이스크림 보자.
이거 잘 보자. 알로스 맛있어. 아쉬운 적 없어요. 아무도 주자, 아무도. 아무도 그렇게 나와, 아무도. 나 진짜 살려주지 않으면. Ja? 어라, 문에 매리면 좋아해, 구시티가. 구시티 부숴봐, 부숴봐. 구시티 부숴봐. Ana luga balik. 구시티 부숴봐. Kayak keren kamarnya itu. 가이케랑 एकदम 가만히 있다는 가이스. 가이케 굴름나고. Kayak kukunya. Kayak kukunya. 가이케 안에 아이스크림 타는 거. Cái này đúng. guys. 자나는 complete. ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो भिडिअखौ माबायदि नुगोन जोंनि चेलेन्ज नांनायखौ मोजां नुदोंब्ला बयबो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो दा बुङो साबस्क्राइब खालाम आलु होबाय itu kacau alu coba guys ayo बानलु गोरान बायदि मोनामनायाथ' गन्थ'आ चिं चिं हाबखायो दा माने लासैसो फैयो आरोना जाग्रा माने जेबो जाया ओमफ्राय लासैसो एटेक खालामफैयो नै गारमानिफ्राय ओरै फैखायो आयौ बेनोखा डेन्जारास नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नाय आरो सोरबा सोरबाथ' ट्राइ खालामखाबायबो जानांगौ बिराद गोसामोनलै आयौ दा एसे एसे लासै लासै खमायबोगासिनो आरोना So guys, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय guys, इयो नायलाय पपिया जल' चिप्स जानानै ओरै फैलाय गुस्थिया बुना थाबाय ओरै थमोनलाय नै इयो बुबाय ओरै नायनो Audience. नै पपिया जानानै हाला बेसेरा आलु जोब्बाय